दुलाराय बर' गुदि फोरोंगिरि आफादा बोसोरफ्रोमबो बोसोरारि जथुमा जों खुङो आरो बे बोसोरारि जथुमायाव जोंनि आफादनि सोलोंथायारि बिथिङाव जों गोबां बाथ्रा जों सावरायो आरो जोंनि फोरोंगिरि समाजनि गोबां जेंनाफोरखौ लानानै जों बेयाव सावरायो। जों मावलांनाय खामानि आरो फैगोन समाव मावनांगौ खामानि बेफोरखौ रुजु रुमु सावरायनो जों बे मेहेरगोनां जथुमाखौ जोङो लानाय जादों। आथिखालाव दासिमहालागै जे बर'नि बे गुदि फोरोंगिरिनि जायफोर फोरोंगिरिफोर बिथांमोननि थासारिया मा अबस्थायाव दं? आथिखालनि बर' फोरोंगिरिफोरनि थासारि होनना बुङोब्ला जोबोद गाज्रि। मोननै रोखोमनि दङ। मोनसेया जाबाय 2005 नि आगोलाव जायफ्रा एपइन्टमेन्ट मोनदोंमोन बिथांमोना पेन्सननि सुबिदा मोनो आरो 2005 नि 1 फेब्रुवारिनि उनाव जायफ्रा एपइन्टमेन्ट मोनदों बिथांमोना NPS बिथांमोना रिटायार जानायनि उनाव पेन्सन सुबिदा गैया। गावनि दरमाहानिफ्राय दानना दोनबोनाय एसेल' रांजों बोराय बैसो बुरै बैसोआव न'खरखौ आरो गावनि देहाखौ नायनो गोनां जानायाव गोबां माने जेंनानि नुजाथिदों। जे दासिमहालागै गोबांथार फरायसालिफोराव दासिमहालागै 50-60 जनसो फरायसाफोर थानाय फरायसालिफोरावबो फोरोंगिरि सासेल' फोरोंनांबाय थादों। दा बिनि सायाव नोंथांमोनहा सरकारनिसिम माबाफोर सावरायदों नामा? बर' गुदि फरायसालिफ्राव 50 निफ्राय 60 जिखिनि फरायसाफोर दङ जों सरकारजों सम सम सावरायबोदों। आसामनि शिक्षा मन्त्रि बिथांनो जोङो दाबि होबोदों आरो बिटिआर सरकारखौबो जों बुंदों जे जोंनो हायार एडुकेसनफ्राव जेरै साबजेक्ट वाइसआव फोरोंगिरि होयो जोंनोबो थाखो हिसाबाव फोरोंगिरि होनांगौ, होमब्लासो गुन गोनां सोलोंथाइखौ मोननो हागोन। जों बेबायदि डिमान्डखौ सरकारनो होबोबाय थादों। नोंथांमोना जे बेबायदि गोबांथार बोसोरनिफ्रायनो बे डिमान्डखौ सरकारनिसिम होबोबाय थादों, नाथाय दासिमहालागै सरकारनिफ्राय नोंथांमोननि सायाव मा फिननाय दं? सरकारा जोंनिसिम बेखौनो बुंबाय थायो 2009 सनाव भारत सरकारा जिहेतु RTE एक्ट दिहुनदोंमोन 1:30 30 जन गथ'आव सासे फोरोंगिरि, बेखौ दहाय लानानैनो बिथांमोना फावसायबाय थायो आरो फोरोंगिरिखौ होनो नागिरा। जायनाखि नोंथांमोना बेबायदि गोबांथार डिमान्ड खालामबोदों, बेबायदि डिमान्ड खालामनाया दासिमहालागै आबुं महर मोनाखै। दा बिनि सायाव नोंथांमोना गुबुन गुबुन बेबायदि नैबे बर'नि गोबां हारिमायारि आफादफोरखौ बेबायदि मदद लागोन नामा? जों बे जोंनि दाबि दावाफोरनि सायाव जोङो आसामनि गासै मोन 14 फोरोंगिरि हान्जाजों जयै सावरायलायनानै जोंनि दाबि दावाखौ सरकारनि खाथियाव खोन्थादों आरो आसामाव जेसेबां हारि माहारिनि जातीय संगठनफोर दङ बिथांमोनखौ लानानै जों मोनसे मत बिनिमय अनुस्थान गुवाहाटीआव थांनाय बोसोराव जों खुंखांबाय। बेयाव मोन 11 माहारि आफादा जोंनि दाबि दावाफोरखौ अकल बे फोरोंगिरिनिल' समस्या नङा, बेयो फरायसालिनि समस्या होननानै बिथांमोना जोंनो मोनसे मेसेज होदों आरो बेखौ लानानै जोङो सरकारनि खाथियाव दाबि थिखांदों। आरो गोनां जायोब्ला जोङो जोंनि बर' माहारिनि गेजेराव जि माहारियारि आफाद दङ, बर'नि सोलोंथाइनि सार्थ'आव गुन गोनां सोलोंथाइ होनायनि सार्थ'आव जोङो हेफाजाब लानो थियारि दङ। फोरोंगिरि आफाद हिसाबै माबाफोर गोदान बिथांखिफोर आजावदों? जों फोरोंगिरि आफाद हिसाबै सरकारा जिखिनि बिजाब दिहुनदों गथ'फोरनि थाखाय, बेवहाय गोबां गेना गोरोन्थि दङ। बे गेना गोरोन्थिफोरखौ जोङो सुस्रांनो होननानै सरकारनि खाथियाव दाबिलाइ होदों आरो सरकारा जोंनो मदद होदों आरो बे हिसाबैनो थांनाय 16 डिसेम्बरनिफ्राय दासिम मोनफा मोनफा आयदानि सायाव जों बेखौ बर' थुनलाइ आफादनि हेफाजाबजों जोङो सोदांनाय खामानिखौ मावबाय थादों। दिनैनि नैबे सावरायमेलाव बबे बबे जिल्लाफोरनिफ्राय बाहागो लादों? गुबैयै जोंहा क'क्राझार, गसाइगाव, सालबारि, बिजनी, चिरां, बाक्सा, भेरगाव, उदालगुरि, सनितपुर, धेमाजि आरो कार्बि आंलं, बेनिफ्राय गुवाहाटी डिस्ट्रिक्ट, बेखिनि आफादफ्रा
बाहागो लादों। क'क्राझार नोगोरनि आर.एन.बी लामाजों थांनाय बागानसालि वार्ड नाम्बार 8आव रायजो राजाफोरनि गोग्गो देहा लाखिनो थाखाय सानजोरां इन्टारप्राइजआ गोदानै जेनेसा वेलनेस प्राइभेट लिमिटेड बेखेवदों। बे सानजोरां इन्टारप्राइज आयुर्वेदिक गलायाव मानसिनाव जानाय गेदेर गेदेर बेरामनि मुलिफोरखौ मोननो हागोन। किडनिकआव अन्थाइ जानाय, आथिं आखाइ जरा जरा सानाय, लिभार गाज्रि जालांनाय, मोदोमनि माननाय आरो बेनि अनगायैबो बायदि बायदि गेदेर गेदेर बेरामफोरनि मुलिफोरखौ बे सानजोरां इन्टारप्राइजआव लांफैनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइजआव गासै बेरामनि मुलिफोरखौ हलसेल राङावनो लांनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइज बिगोमाया फोरमायबावनाय बायदिब्ला नैबे 9954157149 जानबुं नाम्बारनि गेजेरजों नोंथांनि गोनांथि जानाय मुलिफोरखौ सुलाद लानो हागोन।